गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बिटिसिनि उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ बिसायख'थि आय'गा थि खालामबाय। बाक्सा जिल्लानि 22 नं ककलाबारि बियाबाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि बियाबा उफ्रा बिसायख'थिनि थाखाय फैगौ 8 जुन खालाराव खुंजासिगोन होननानै बिसायख'थि आय'गनिफ्राय फोसावबाय। मख'नो गोनांदि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बिटिसिनि मोननै बियाबाव बिजाथि गेलेदोंमोन आरो मोननैबो बियाबावनो देरहानो हायो। माबे बिलोआ सोर सोरखौ बिजाथि फसंगोन दासिम रोखा मिथिनो मोननाय जायाखै। सेलचर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव बिएससि नार्सिंनि नैथि सेमिस्टाराव फरायबाय थानाय क'क्राझार जिल्लानि ब्रैथि दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय जेनज्रिबिल गामिनि करिश्मा ब्रह्मखौ थांनाय 9 मे 2022 खालाराव गाव थाग्रा खथायावनो जिउ गैयै थासारियाव मोनदोंमोन। बेखौनो दिनै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव मिरु आरो क'क्राझार जिल्ला एबसु जथायै जेनज्रिबिलाव थांनानै नखर आरो बाय बाहागिफोरजों दुखुनि बाहागोदारि जाफाहैनानै जाथायनि बागै खौरां लाहैयो। गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बायदियै मिरु एबसुआ बोसोरफ्रोमबो होबोनाय बान्थानि 2016 मायथाइनि कमल कुमार ब्रह्म बान्थाखौ आजावनो हानाय करिश्मा ब्रह्मआ सासे गोथौ मेलेमनि फरायसामोन होननानै बिथांनि थैनायाव बर' हारिजों लोगोसे आसाम भारतनि खहा जादों होननानै जाथायनि सायाव गेबेङै नायबिजिरनो नखरनि लुबैनाय बायदिनो पुलिस बिफानखौ एबसुनिफ्राय जर'खायै नारसिननाय जागोन होननानैबो करिश्मानि बिमा बिफाजों एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि कनिन्द्र बसुमतारिया खोथा होयो। आबादानो जोंनि थांना थानायनि गुबै जिउ। आबाद आरो आबादारिखौ मान हो। बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय हाथियार संग्राम खालामनाय आगुनि NDA-BSनि आफादगिरि लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथायाव सागान होनाय आरो बिटिआरनि एमसिएलए मानगोनां बिर सावरायग्रा एबा सायखं बसुमतारिया आबाद मावना लाइमोनफोरखौ थुलुंगा होदों। सासे गेदेमा आरो बिटिआरनि थान्दै जानानैबो आबाद मावनाया थारैनो जों बयनिबो थुलुंगा आरो गोदान जोलैखौ गेबें लामा होगोन। जोबोद गोजोनथाव खौरां। बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि हाबिला बर' बिथाङा देग्लायनि आसाम पुलिसनि इउबि पस्टआव सेलेक्सन जानो हाबाय। बिथां हाबिला बर'नि बे खौराङा हारिनि थाखाय गोजोनथाव। गुबुन फारसेथिं गोबां बर' लाइमोनफ्रा सायख'जानाय खौरां मोन्दों। प्रिति बर' आरो रैखाथि बर'आबो गोजौ बिबानाव सायख'जादों। दिनै आसाम नाङै एबसुआ गायदे हेलेनानि मुंख्लं सान फालिदों। आलादा रायजो बडलेण्डनि सोमावसारनायखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जागायजेनदोंमोन। बै सोमावसारनायाव आइजोफोरनि बिफावआबो जोबोद गोख्रोंथारमोन। बेबायदिनो आलादा रायजो बडलेण्डखौ सोरजिथारनांगौनि सोमावसारनायाव 1989 मायथाइनि 2 मेआव गायदे बसुमतारि आरो हेलेना बसुमतारिया सुथुरनि आखायाव जिउ गोमानांगौ जायो। बै साननिफ्रायनो एबसु आरो आबोबा बोसोरफ्रोमबो 2 मेखौ बडलेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं सान महरै फालिबोबाय थाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव दिनैनि सानखौ एबसुनि गोथार आर'जखौ जागायनानै मुंख्लं गायदे बसुमतारिनि सावगारियाव बिबार बावजेनो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया आरो मुंख्लं हेलेना बसुमतारिनि सावगारियाव बिबार बावजेनो नेहाथारि रंगिना बरगयारिया। बिबार बावनायजों लाखिनाय बिबुंथियाव मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि कनिन्द्र बसुमतारिया गायदे हेलेनानि हारिनो होलांनाय बिहोमाफोरनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै जोहोलावजोफोरा थांनानै थानायावबो हारिनि थाखाय खामानि मावो आरो मुंख्लंनि उनावबो अराय थुलुंगा होयो होननानै गावनि बिबुंथियाव बुङो। रुपसि बिरखं गाथोनाव गं 744 बिरखं थांलाय फैलाय खालामदों। दावबायदों सा 22,000 दावबायारि। बिटिआरआव थानाय गंसेल' बिरखं गाथोना क'क्राझार जिल्लानि रुपसियाव दङ। बे बिरखं गाथोना गोबां बोसोर ओरैनो गोग्लैनानै दंमोन। बेखौ फिन बेखेवफिननाया बोसोरसे बारलांबाय। बे बोसोरसे बारलांनाय बिरखं गाथोननिफ्राय गं 744 बिरखंबो थांलाय फैलाय खालामदों होननानै खौरां मोननाय जादों। बे समाव बिरखं गाथोननिफ्राय थांलाय फैलाय खालामनाय दावबायारिफ्रा सा 22,180 होननानै मिथिनाय जादों। फोरमायथावदि नैथि मुलुग दावहानि समावबो बाहायजानाय बे बिरखं गाथोना गोबां बोसोर बन्द जानानै दंमोन। थांनाय बोसोराव मिरु सोरखारा बे बिरखं गाथोनखौ फिन फोथांफिनो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। प्रमद बर'आ रांनि चेक रानदों। बिटिआर सोरखारा गोरिब थासारिखौ फोजोबस्रांनो थाखाय रांखान्थियारि बिथिङाव लोरबां जानाय गोरिब नखरफोर गासै गं 200 नखरनो 5,000 राङै बिटिआरनि मोनफ्रोमबो बियाबाव राननानै होनायनि खोथा होदोंमोन। बे बिथांखिनि सिङावनो ककलाबारि बियाबनि गासै गं 122 नखरनो चेक राननानै होयो प्रमद बर'आ। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।